स्टुडेन्ट फेडारेसन स्टुडेन्ट बै रिलेट नारगो आमन बागै गोबांमा रोंसोलोंनाय रक जोंनो साहरखा जे बावनो स्कलारशिप दावखान मायाखो गोबांमा रोंसोलोंनाय रक बरफ तो बाक्सा स्कलारशिप बायसे परिजि दंजोबो हाबाखौ आमन बागै जों सायमानै आसे दिन जों नायसिंका जोंनो डाइरेक्टर सार आगिबो कग दिखा जे प्रिभियास मान्थ नि बिजों हाब थाङा नै आइबन हाबलियन बागै जों दिनै डाइरेक्टर सार मालाय फैगा दाबुक जों सालायमाननि उल अमन कग नहरका जे ते 2 सप्ताहनि बिसिङाव जतन स्कलारशिप मान थांबायनाय दाबो जतन प्रसेस चलि दङ आं बागै बे 2 सप्ताहनिफ्रायनो स्कलारशिप जे माया दङ जतन मान আমি কি স্টেট বা ইন্টারস্টেট सेन्ट्रेलनि हयते सफायगा सेन्ट्रेलनि हय दाबो स्टेटनि एप्रुवेल नांनाय प्रसेसिं चलि दङ सिगनेचार रक किजा बाकी दङ बंनि अफिशियल वर्क पेपर वर्क किजा बाकी दङ आव बाकिनो ते नेक्स्ट वीक नि इलेक्शन बसिन ना चलि दङ तिनि रिजल्ट दङ आवन बागै किजा डिलेंखा एका तो अ सप्ताहन हाबथानाय हिसाबनि किजा डिलें मान बागै नेक्स्ट वीक नि बिसिङाव जतन स्कलारशिप मान बानाय